पुइलानो चिनी कग्रकक तुमा थुमनायनि जत्त चिनी आदं सनो खाकाहाम ताइ जों तिनि पुइला चिनी हास्तिनि हाबुबग्रा श्री श्री प्रदुत विक्रम कृष्ण माणिक्य देवबर्मा चिनी महाराजा बनो हरनुवाई खुलमुयाफ्रा हरै जों तिनि चिनी रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि बिसिं खबजाक चिनी रांखर गामिओ चिनी आहामसानि जत्त चिनी ताखुकते बुखुकसं चिनी जत्त चबानि सेंक्राग्रक तिनी बुबाग्रानि नाहारमुं एबा बुबाग्रा चिनी दफानि बागै आसगे साकथारै चाइतुगै दंमानि सामुंनो एबा चिनी दफानि फियोगना बागै जोंनो साबै दंमाना थांजोख्लाय दंमानो तिनी कक चाबलायना बागै तै बस्कं चंमारि एडिसिओ चिनी बुबाग्रानो गोबां के बुद्रबै बुबाग्रानो अहानि पावरिया फरान बागै जों तिनी अहामसानि चिनी रांखर आमसानि जत्त लुकुरक तिनी अर जों चिकनसा पान्डा नारलाख्या अ पान्डाव चिनी आमसानि जत्त लिडारसप चिनी बरिबदन लिडारसप हाय मानजकमानि बागै आं बरनो बेलेखेना खाकाहाम याफारो तै चबानि खुलुम याफारो तै अमा हायकेना जों चिनी आमसानि जत्त लुकुरकनि हानि गोरों जों थाङै गोरों नग थाङै जों बुबाग्रानि जे नाहारमुं चिन दफानो फियोगनानि बागै अ कगनो जों नग थाङै जों कक बेलाय दं।